खुलुमबाय बयनिसिमबो। फोरोंगिरि सानखौ 5 सेप्तेम्बराव बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। बै समनि भारतनि नैथि प्रेसिडेन्ट डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौनो फोरोंगिरि सान हिसाबै फालिनाय जायो। मानोना बिथाङा सासे गुन गोनां गेदेमा फोरोंगिरिमोन। फोरोंगिरियानो समाजनि सिनस्रि। फोरोंगिरियानो माब्लाबा बिमा, बिफा आरो लोगो जानो हायो। बुहुमनि गुबुन गुबुन हादराव गुबुन गुबुन फोरोंगिरि सान फालिनाय जायो। फोरोंगिरिनि थाखायनो जिउआव देरहासार जानो हायो। फोरोंगिरिया जोंखौ लेखानिल' गियान होआ, मोजां मानसि जानोबो मदद होयो। फोरोंगिरिया खोमसिखौ होखारनानै सोरांथिं लाबोग्रा। फोरोंगिरि बुंनायखौ खोनासंनांगौ आरो जेब्लाबो मान खालामनांगौ। फोरोंगिरिनि थाखायनो दिनै जेरावबो उथ्रिसार जानो हादों। जोब्बाय। गोजोन्थों।